लाइमोन नों आंखौ हागौबा निमाहा होबानो जाबाय निमाहाखौथ' नोङो आंनो मालाबाबो होनो हानाय नंला आं मोनथिगौ मानो होनबा आं आं नोंखौ धोखा होबाय आं सासे धोकेबाजसो आं थगायसुला नाथाय आंहा जेबो उफाय गैया जादों लाइमोन आं मजबुर आं आइनि थाखायसो नोंखौ गारनो गोनां जादों नोंखौ गाराबा आरो आं आइनि थैनाय मोखां नुगोन बेनिखायनो आरो नोंखौनो गारबाय आरो आङो गावनि बिमाखौ आरो अबाव थैनो होनो हानो देनाय सरि लाइमोन आं आइनि थाखायसो नोंखौ गारनो गोनां जादों नाथाय आं नोंखौ दाबो मोजां मोनो आं नोंखौ मालाबाबो बावनो हानाय नङा आं दालिमजों हाबा जाबाबो गोसोआ नोंजोंसो अराय सम नोंजोंनो थाबाय थागोन सरि लाइमोन सरि आं नोंखौ नागारनो एसेबो गोसो गैखाया आं नोंखौनो जुलि लागोन सानदोंमोन नाथाय दिनै बायफ्लेजोब्बाय जोंनि सिमां सुजुनायफोरा बायफ्लेजोब्बाय लाइमोन आंनि सना नोंथ' दा बेसेबां गाबबाय दङ खोना आरो आंनोबो फन हरबाय दङ खोना नाथाय आं ब्लक खालामजोबना दोनदों सरि लाइमोन मा खालामबावनो जेबो उफाय गैया आंहाबो खालि बिमाया थैनोल' नागिरो नोंनो बुंनाय आं दा आइखौ बोरै थैनो होनो हानो देनाय नोंबो जुदि आंनि जायगायाव जानायमोनबा नोंबो नोंसो आइखौ थैनो होनो हानाय नङामोन लाइमोन आंनि सना आं सानाखैमोन आइया दे एसेबां बेफोरबायदि सुइसाइड खालामलायगोन होननानै जोंफोरनि मोजां मोननायखौ मोनथिबाथाय नङाबा आं नोंखौ मालाबाबो मोजांखौनो मोनामोन आंनिनो गोरोन्थि आंनो नोंखौ गोसोथोग्रोदोंमोन नों आंखौ मोजांखौनो मोननो नागिराखैमोन आंनो नोंखौ फुस्लाय मोजां मोनोमोन सानदोंमोन गुवाहाटियाव थांनानै बिजनेस मावगोन फैसा जमायगोन बेनिफ्राय नोंखौ जुलि लागोन नाथाय दा बे जोगोनार फिथाइ दालिमजोंसो आं हाबा जानांसिगोन बे दालिमा आंनि मालाबाबो अननाय मोननाय नङा आइया मा सानदों आं दालिमखौ अनगोन आं दालिमजों सुखि संसार जागोन ओहो आं मालाबाबो दालिमखौ सुखुआव दोना आं बिखौ एसेबो मोजांखौनो मोनाबा गोसोआनो थांखाया आंना बेजों एसेबो आइनि थाखायल' आइया थैगोनखायसो आं बेखौ जुलि लागोन नङाबा बेखौ आं नायफिनानोमोन राहुल नोङो आंखौ मानो बेफोरबायदि खालामारखो नोङो आंखौ नागारमारबाय उन्दुलांनो हाला मेगनखौ मिसिबबानो राहुलखौल' गोसोखांबाय थायो आं बाथ्राफोरखौ सानै खरा गिदिंजोब्बायलै राहुल नों आंखौ मा बुङामोन नों आंखौ मा सिमां नुहोआमोन राहुलखौ खेबसे फन खालामबावनि दहायनिफ्रायनो फन हरगासिनो नाथाय ब्लक मारिना दोनदों बियो खिजानि बायबार खुलिनोबो हानाय अनाय नायनि खुलियाखै दाबो आंनि ब्लगखौ खुलियाखै बियो माने मा बियो बिमानि सैथो कसम जामारदों नामा आंखौ बियो नागारमारसिगोन नामा नागारबायानो खोना मैयानो बुंखादों बियो नागारगोन होननानै मैयानो नागारमारदों बियो आंखौ आं मानो गनायना लानो हायाखै राहुलादि आंखौ ब्रेकआप खालाममारबाय बियो गावनो बुंखादों माथो मैया नोङो आंखौ बावलांदो होननानै आंबो बावलांनो नाजागोन होननानै थेवब्लाबो आंनि गोसोआ मानो मानियाखै नों मानो आंखौ बेफोरबायदि खालामारखौ नोंखौ फोथायदोंमोन आङो राहुल आंखौ नोङो नागारनाङा प्लिज अननानै आं नोंनि अनगा थांना थानो हानाय नङा आं फाग्लि जालांगोन नङा नोङो आंखौ बोरै नागारनो हाखो राहुल नोङो नायना दोननाय सिख्लाखौबो होनबा मोजां मोनमारो नोङो बेनिखायनो आंखौ नागारनो हादों नङाबा एसेबां थानो नोङो आंखौ बोरै नागारनो हादोंमोन नों सिरिबाबो आंजों रायज्लायखुमागौमोन
11ता 12ताफोराव थांबाबो जागोन दे थांनायालाय फुङावनो थांनो सानदोंमोन नाथाय ओंखाम ओंख्रिखौ संना गालांथारनोसै र' बिहामजोआ राहुलनि बाथ्राखौ मिन्थिबाथाय बेसेबा दुखु मोनखागोन बेथो मालाबाबो खिन्थाया आंबो राहुला नों बायदि मोजां नङालै बिहामजो बिनि गोसोआबो गेसावसो बिहामजो आयै बिहामजो नोङो दिनै न'आव थांथारगोन नामा आयै दिनैनो थांगोन दे थाला गाज्रि मोननाङा दे मालाबा फैलायगोन थामाला होमबा ओहो थाला दे आयै दे होमबालाय थालाबालाय मालाबा फैलायदो आरो दानो थांगोन ना बेलासि थांगोन माबा बेलासि माने आङो ओंखाम ओंख्रि संनानै थांसै आयै 12तासोआव थांसै आयौ आंनि लोक्षि बिहामजो नुदोंना राहुला साला सैमा गथ'आ एसेबां मोजां मोजां मानसिखौ गोसथोनो गारै सिख्ला गोरलैफोरखौ गोसथोनो गारै बै बुरै हिनजावफोरखौनो मा नांबाय दङ बियो सानबाथाय ओरैबायदि रागा जोङो बेथो ओमफ्राय मा ओंख्रि संनांगौ दिनै संलायाबाबो जागोन खोना बिहामजो आं संगोन दे र' दसेनो जागोन आयै संथारगोन होनबा नोङो बिहामजो आयै आं संगोन दे संनोसैबो जालांनोसैबो ओमफ्राय राहुल आंखौ दोनहैगोनबा औ दोनहैगोन दे बिहामजो ओमफ्रायथ' बेबो गुवाहाटियाव थांखागोन दिनै ना दिनै थांनाय जागोन ना जालाबा बिनिया बिहामजो आं सोंनाय जायाखै र' थांनायालाय थांगोन होनना बुंदोंमोन नाथाय आं दिनै थांनो होथ'ला खोनादो बिहामजो मानो आयै ओरैनो माने दिनै नोंबो थांगोन ना आं हारसिंसो जागोन आबा फिसायाबो गैया बेनिखायनो दिनै थांनो होथ'ला खोनार' आं बेखौ थागोन ना बियो माथो थांनोसो जाबाय दङ बेसेबा थुर थानांगोन बियो बिहामजो थाथारनांगोन थागोन खोनादो नों होनबाथाय दे होमबा बिहामजो ओंखाम संनो बालाय आयै संनि र' मा ओंख्रि संनांगौ बुङासै माथो दिनै माथो नाबो गैया बेदरबो गैया दाउदै दं नङाबा बिहामजो दाउदैखौनो आलुजों संना होदोलै जागोन दे आयै राहुल दालिम बिहामजोआ न'आव थांसैनो दोनहैदो दोनहैनाय माने सकनिफ्राय हारसिं थांगोन दे बियो आंबो गुवाहाटियाव थांनोसै दिनै मा गुवाहाटियाव थांनो मोनला नोङो राहुल गुवाहाटियाव थांनो मोनला नोङो जाबाय नों जुदि गुवाहाटियाव थाङो मा आयै आंलाय मानो गुवाहाटियाव थाङा आंथ' गुवाहाटियाव बेरायनो थांनो नागिराखैना बिजनेससो मावनो थांनो नागिरदों गुवाहाटियाव थांनानै तारमाने बै बुरैजों रायज्लायबाय थानो आरो मागोआव लांना लाहैनो नोंसोरना माने मथलबा मा गुवाहाटियाव थांनानै खारखुमाना थानाय आरो ना माने गुवाहाटियाव हाबा जाना थागोन आरो ना नोंसोरो आयै नों मानो फोथाया आं लाइमोनजों रायज्लायला होनदोंना आं लाइमोनखौ मैयानो गारदों मोना नों गुवाहाटियाव थांनो मोना राहुल नङाबा नोङो आंनि थैनाय मोखां नुगोन मा आं गुवाहाटियाव थांबाबो नोङो थैगोन आयै नों मानो बेफोरबायदि अख्रा आच्छा नोङो आंखौसो अख्रा नुदों हा सैमानि जात साला लैखोन सारा गथ' हिनजाव बुरि गोसथोग्रा नोंखौ नों दाबो बेखौ नागाराखै आं मिन्थिगौ नों दाबो बेजों रायज्लायनो मतलब दङ माने नों बेखौ मालाबाबो नागारनो हायाना नागारनो हाबाबो हायाबाबो दाथ' नागारनांखासिगोन नों जुदि थैयोबा माने नोङो बेखौ नागारनो हायाखै दाबो हा माने नोंनि गोसोआव बेनि थाखाय दाबो फिलिंस बियो दङ आरो ना आसरित मानि नांगोन दे नोंखौ नों बै हिनजाव बुरैखौनो दाबो बावलांनो हायाखै अबावथ' सानसेयावनो बावलांनो हानो आयै रावबो हाया नोंबो जुदि जोंफोरनि जायगायाव थानायमोनबा नोंबो हानाय नङामोन मा होनना बुंदों नोङो बेनिखायनो नोङो गुवाहाटियाव थांनो आथुर जागासिनो नोङो गुवाहाटियाव थांनो मोना होनदों दे राहुल नङाबा मुझसे बड़ा कोई नहीं होगा आंनि थैनाय मोखां नुगोन नोङो आरो थां नों जुदि आंनि थैनाय मोखां नायनो लुबैदोंबा थांबानो जाबाय आयै आं बावलांगोन होनना बुंदोंना लाइमोनखौ आं रायज्लायलाथ' लाइमोनजों जेबो सोमोन्दो लाखिला नाङा नों दाबो बावनो हायाखै बेखौ बुरै हिनजावखौ होमबा आयै आं न'आवनो बेफोरबायदि बेखार थाबाय थानांगौ जाबाय आरो थानाङा मास मोननैनि उनाव थांबानो जाबाय मानो होनबा मास मोननैनि उनाव नोंसोर सानैखौबो हाबा खालामना होनोसै मागोआव हाबा जाखांनायनि उनाव सानैबो थांदो नोंसोरो दा नोंजों जेबो गेरेन्टि गैया नोंखौ फोथायनो हाला आङो
आजिखालि रावखौबो फोथायनो हाला गावनि फिसालाबाबो फिसाजोबाबो आरो मोनसे बाथ्रा नों जुदि आंनि थैनाय मोखां नायनो लुबैदोंबा थां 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 दानो थां गुवाहाटियाव थाङोना ना नलबारियावसो थाङो थांबाय था खिन्थु आंनि थैनाय मोखां नुगोन आंनि सारथु जानो मोनगोन बेखौ हले गोसोआव लाखि थांगोन ना नों थांनो नागिरदोंना गुवाहाटियाव थां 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 थाङा दे आं बरावबो थांला दिनैनिफ्राय दालिमखौ न'सिम दोनहैनोसै बेनिफ्राय न' सिङावनो सानफ्रोमबो थाबाय थानोसै बरावबो थांला आं बिदिबाथ' मोजांसो मानो होनबा नोंबा अबाव थाङो अबाव थाङा सोर मोनथिनो देनाय नोंसोर लोगो हमलायदोंना हमलायाखै हा सोर मोनथिनो सोर खिन्थानो आंनो बेखायनो नोङो न'आवनो थामारदो बरावबो थांनाङा ओरैबायदि बुनो गोसो जाबाय दङ आङो नोंखौ राहुल नाथाय आं बुनोबो हाया रायनोल' हायो बुरै हिनजाव गोसथोग्रा नोङो साल्ला सानबाथाय दुखु मोनसै आङो आंनि फिसालायाबो बेफोरबायदि गुबुननि फिसालाफोरखौसो बुंसोयोमोन आं दा नै गावनियानो बेफोरबायदि सानाखैमोन आं बाथ्रायानो हजम जाया आंनिया दाबो बोरैबा मोनखांबाय थायो सना बायदि सानोमोन आं आंनि फिसालाखौ सना ना अ नै नङा मा साननानै बुरै हिनजाव गोसथोमानाय बियो साला बेलाय माने बायमोन बिबो बेनो आंनि फिसालाखौ फुस्लाय मोजां मोननानै आरो बियो फुस्लायबायानो बे राहुला मानो फुस्लाय जानांगौ सानैबो समान साला सानैबो सैथ' गोजा साला लैखोन सारा लैखोन सारि गोजा बिसोरो